बे भिडिअखौ नायनायनि मोननै खारन दं। मोनसेया जाहैबाय नोंनो मटिभेशन नांगौ, मोननैया जाहैबाय नोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ, बेफोरो गोलैसोनांसो दङ। नाथाय खोनासं, साक्सेसफुल जानो थाखाय पारफेक्ट जालायनाङा। साक्सेसफुल जानो थाखाय ना नोङो नुजाथिहैनांगौल'। नुजाथिहैनांगौ गावनि खामानियावहाय। नोङो बादों, सि जोम मोजां जोमाखै, गानाखै, अजाया नो प्रब्लेम, जास्ट गो, नुजाथिहैदोल' नोंनि खामानियावहाय। बे गासैबो गिदिर मानसिफोर जेखौ नोङो बाख्नायबाय थायोना, बिसोरबायदि जानो लुबैयोना, बिसोरबो मोनसे मोजां सानावहाय सिक्स पेक आरो $1 बिलियन आइडिया लानानै सिखाराखै। बिसोरबो बाबायमोन, गावनि सायाव फोथायनायखौ गारजोब्बायमोन, खारलांनोसो सानबायमोन नों बायदि। बे गासैनिबो गेजेराव बिसोरो मोनसे खामानिखौ मोजां मावदों, मोनसे। बेनिखायनो साक्सेस जानो थाखाय मोनसेल' खामानि नों मोजाङै माव। बे जानो हागौ मोनसे लेखानि गांसे बिलाइल' नोङो फराय, राव मोनसेल' नोङो लिर, पुश आप खालामहै, एबा फुङाव सिखारनाय लोगो लोगो ग्लाससे दै लों नोङो। मटिभेशना वाइफाइ बायदिसो। अखनब्ला जोबोद स्ट्रं, 10टा मबाइल फन जालाबो स्ट्रं जागोन बियो। नांगौ समाव बेखौ नागिरलाबो मोननाय नङा। बेनिखायनो नोंनि डाटा प्लाना ना डिसिप्लिन जानांगौ, डिसिप्लिन। बेसो नोंखौ खारहोबाय थागोन। बेनिखायनो पारफेक्ट टाइमखौ नेबाय दाथा, बियो फैनाय नङा। आसलते पारफेक्ट टाइमानो गैया। बेनिखायनो नोंनि पारफेक्ट टाइमा दानो, दिनैनो, एबा नैबे भिडिअखौ नायनायनि उनावनो। अब्ला माखौ नोङो थाथ'बावखो? थांदो किलार लुक लानानै मोनसे मोजां खामानि मावहैदो। जुदि जेखौबो हाथाराब्ला, नों जेखौ मावदोंमोन मैया बेखौनो मावदोंब्ला, मैयानिफ्राय नोङो मोनसे साबसिन खालामदो, एसे साबसिन जादो गावनि जिउआवहाय। अब्लानो नोङो साक्सेसफुल मोनगोन। माखौ नेबावखो? सिखारदो, थांदो, नुजाथिहैगो गावनि खामानियाव। जुदि नोङो मावा, आं सोरनिबा बिमा नङा, बुनानै थिनबाय थाहैनो खामानि मावनो थाखाय। बेनिखायनो ना खोनासं, गासैबो जिनिसफोरा नोंनि आखायावनो सोनारगोन, नोंनि।